न'खरनि बिसय दिनै न'खरखौ दैदेननो रावबो गैला बुरैया बागानाव मावनानै फिसियोमोन गथ' गथाय दायो गथाय हाबा जाजोबलांबाय फिसा खुलुमबाय बयनिबोसिम दिप बसुमतारी टुइसनफ्रा बुकखौ बरायनाय थाबाय दिनै माखासे मोजां गाज्रि रादाबखौ आं फरायनो लादों फैदों होनबा दिनैनि माखासे मोजां गाज्रि रादाबखौ मोनथिना लानि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं नंके खाग्रा गामिनि गंसे न'खर बेंगिरि इनुस दैमारिया 2016 मायथाइनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दं। बेजों लोगोसे बिथांनि बिसियाबो किडनि मोननैबो गाज्रि जाबाय होनना दुखुथिया न'खरा फोरमायदों। फिसाय आरो बिसिनि बेरामखौ नायै नायै दिनै न'खरा जा एसे धोन दौलत दंमोन बेफोर गासैखौबो फानजोब्बाय, नाथाय बेरामखौ फाहामनो हायाखिसै। दायो न'खरखौ नायनो थाखाय दिनैनि समाव रावबो गैयै बायदि जानानै दं, जायनि जाहोनाव फिसाज्ला सासे दं। बिथाङाबो आथिखालाव कलेजाव फरायगासिनो दं। बेनिखायनो न'खरनि रांखान्थिनि बिथिङाव बिफानि बेराम, बिमानि बेराम आरो गावनि फरायनायनि रांखान्थिनि बिथिङाव गोबां जेंना सोमजिदों। दुखुथिया न'खराव बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोननिफ्राय मदद मोननो हास्थायदों आरो गासै सुबुं अनफावरि बिथांमोननिफ्रायनो मदद मोननायनि मिजिं थिदों। दुखुथिया इनुस दैमारिनि न'खराव न'खरनि बिसय दिनै न'खरखौ दैदेननो रावबो गैला बुरैया बागानाव मावनानै फिसियोमोन गथ' गथाय दायो गथाय हाबा जाजोबलांबाय फिसाजोफोराबो दायो सासेल' दङ। बे सासेयाबो गोजान बाहेरावसो दङ, चेन्नाइआवसो। दिनै धार लायै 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 मुलि जागासिनो दङ, बेसो हरो। दिनै उपाय राहा गैला जोंहा बे न'खरखौ बेनिखायनो आखाइ खबजोबनानै आं खावलायबावदों। दिनै जोंहा प्रमद सारनियाव आं गले गले खावलायदों गोसो गोरबो सिं गोरबोनिफ्राय नोंसोरो आंखौ अननानै नायहरदो। बिसिडिसिनि चेयारमेन आलना दैमारि आंखौ गोसो गोरबो सिं गोरबोनिफ्राय खावलायदों। दिनै आंनि न'खराव सानसे बा गाबोन बा सबनिहा आंनि न'खरखौ गोजोनग्लाय होनो फैनायब्ला मोजां मोनदोंमोन। माव अबस्थायाव दङ आरो नों गोजौ लेभेलाव जि एमएलए गबिन्द सारनिसिमबो नों मेसेज हरनो हागोन आरो ओरैहाय जोंहा शिब दङ गबिन्द किबा ब्रह्मसिमबो नों मेसेज खालामना हरनो हागोन। बेनिखायनो गोसो गोरबोजों नोंनियाव खावलायहरदों जोंखौ नायफैनो, आंनि दुखुथिया न'खरखौ नायफैनो आं गोसो गोरबोजों खावलायहरबाय। दिनैसिम जों दासिमबो आं जेबो खबर मोनाखै आरो आंनि न'खराव रावबो फैया, मेम्बारफोराबो फैया। बेबायदि हिसाबै आं नोंखौ खावलायहरनाय थाबाय। ओंखायनो गोबां आंनि धन सम्पति जोबलांबाय, मोसौ मोसा जोबलांबाय, गयफोराव फट' थांजोब्बाय, हाखौबो बागान पार्टिनो फाननांबाय आधा आधि। दायो मथा मथि हायानो बिगासेफोरल'सै आरो गोबांनि न'खराव थाखा फैसानि अभाब जाबाय। आलु सेरसे बायनो फैसा गैला, संख्रि फवासे बायनो गैला, फानलु थाइसे बायनो फैसा गैला। ओरैबायदि अबस्था जालांबाय आंहा न'खराव। दिनै आंनि खुदिया सासे दङ इसहाक दैमारि, दिनै सेकेन्ड इयाराव फरायबाय थादों खस्थ' भुगिनानै सम सम लाना खामबो मोनजालाङा। ओरैबायदि फैसा 10 थाखा बिबाबो हरनो रोङा जों बिमा बिफा जानानै बेमाराव गोग्लैसोना थानायखाय। दिनै आंनि खुदिया गोबां खस्थ' भुगिनानै दङ, हावरिया मावरिया। दिनै आं मा खालामगोन होननानै खुदियाबो गाबसोयो। आं खुदियाखौ गारनोसै, आं फैसा 10 थाखाबो मोनलोङा साहा लोंनो। लोगोफोरा साहा लोङो, आं हाखर थानाङो होननानै बुङो। दिनै
दस